Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ मोब्लिब शक नांनानै 7 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमनानि काउलिनि तरुण गामिनि थागिबि रवि मण्डलनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला प्रशान्त मण्डला मोब्लिब शक नांनानै जिउ खोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हराव बारहुंखा फैनायनि जाहोनाव काउली ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव मोब्लिब तारफोरा जनानै हायाव गोग्लैनानै थायो। बुधबार खालि बेलासियाव प्रशान्त मण्डला चन्द्रपुराव थानाय बिमायनि न'आव थांना गेलेबाय थानाय समावनो हायाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब ताराव गाफ्लाङो। गिबियावनो तारफोराव मोब्लिब गैयामोनब्लाबो उनाव मोब्लिब बिफाना हरखाब मोब्लिब कानेक्सनखौ होनायनि उनावनो ताराव मोब्लिब फैयो आरो 7 बोसोर बैसोनि गथ'आ गाज्रियै जोखोम जायो आरो उनाव जिउ गोमायो। कुमारिकाटा पुलिसा जाथाय जायगायाव सौहैनानै गथ'नि गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरदों। नैथियाव दङ भारतनि दुखुनि समाव इउएसआ मदद खालामनो थाखाय थियारि। इउएसआ भारताव कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै $100 मिलियन मदद खालामनो थाखाय थियारि जादों। बे बाथ्राखौ बुधबार खालि व्हाइट हाउसनिफ्राय फोरमायदों। इउएसआ खालामनो गोनां मददआव थागोन 1000 अक्सिजेन सिलिन्डार, 15 मिलियन N95 मास्क आरो 1 मिलियन रेपिड टेस्टनि आगजेंफोर। बेफोर गासैबो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ सप्तायाव भारतसिम सफैगोन। बेजों लोगोसे इउएसआ एक्सट्राजेनेकाखौबो भारतसिम दैथायहरगोन, जाय 20 मिलियन कभिड-19 भेक्सिन बानायगोन। थामथियाव दङ प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों नाइट कर्फ्यू होनाया BPF नि खहा लाबोनो हागौ। आसामाव गिबि खेब महाजोतनि सरकार जागोन बियो रोखा, मेगन मोसेबनानै बुंनो हायो। नाथाय सरकारा कर'ना भाइरासखौ बिथा खालामनानै नाइट कर्फ्यू होनाया BPF नि खहा लाबोगोन नामा साननो गोनां। बे बाथ्राखौ 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि BPF नि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। दिनै BPF नि बिजाथि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ बुङो दि मोनाबिलि समाव कर'ना भाइरासनि थाखाय नाइट कर्फ्यू होनाया मोनसे राजखान्थि खैसार होनना। मानोना BJPआ बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय खोमसिनि खाबु लानानै EVM खौ सोलायनो खैसार खालामदों होनना दाबि खालामो बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ। ब्रैथियाव दङ दिनै फुंबिलि समाव बङाइगाव जिल्लानि मानिकपुर थानानि सिङाव थानाय बिसिमारियाव आलफा आइजों जानाय पुलिसनि दाङाबाजियाव आफादनि आसामनि सोनाब ओनसोलनि बिबानाव थानाय आलफा सोद्रोमा दिपेन साउथनि जिउ खहा जायो। पुलिसजों जानाय बे दाङाबाजियाव दिपेन साउथनि लोगो पुदम राय मुंनि सासे सोद्रोमाखौ हाथियारजों गोथाङैनो हमदों अपारेशन हान्जाया। पुलिसनि जाफुंसार अपारेशननि उनाव दाङाबाजि जानाय थावनिनिफ्राय गंनै पिस्तल आरो मोनसे हेन्ड ग्रेनेड बोखांनो हायो। आसाम DGPनि पेजआव मख'नाय बादिब्ला हाथियार गथायनाय आलफा दैदेनगिरि डिस्ट्रिक्ट राजखावानि जायगायाव दिपेन साउथखौ आलफा आइनि वेस्टार्न कामान्डार महरै थिसननाय जादोंमोन। पुलिसनि गुलि नांनायनि जाहोनाव सोद्रोमा बिथाङा जिउ गोमादों होननानै मिथिहोनाय जादों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला वेस्टार्न कामान्डारनि दैदेननायाव आसामाव मोनसे गेदेर खावनायनि जाथाय खालामनायनि थियारि खालामदोंमोन, नाथाय पुलिसआ बेखौ फेलें खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।